खुलुमबाय सिबिनां रायजोफोर। गोदोनि दिनाव ओरैबादि भुत दंमोन, आगोर मेन्दा दंमोन। खारौ खान्दाय लायनो थांब्लाबो गावजों गाव सौग्रावलायहैयोमोन आरो फारसेथिङै बुहुराबो सिगां सिगां खनहैयोमोन खारौ खान्दाय बिलाइखौ। ओरैबादि माने बुहुत दंमोन आरो माइफोरखौथ' नोङो सौनो होननानै दिनै लामबाय, गाबोन अखानायै सिनायसि सिखारनानै सौनांगौ होनबाथाय, लोगोफोर सौनांगौ होनबाथाय बुहुरासो हरावनो फोजाफैग्रोबाय आरो बुहुरा हराव फोजाफैग्रोनानै नै लोगो सिखारद' सिखारद' माइया सौनांसिगौ होननानै नोंनि बायदि आंनि बायदि महर जानानै सौफैयोमोन, माबा फोजाफैयो आरो। दाना नोंथ' लोगो साननोसै, लोगो साननानै नोङो सिखारनोसै, सिखारबाय नालाय नोङो सौफानोसै। जेला माइखौ सौफायो होमबा नोंखौ एरलाय एरथुलाय बायदि रोखोम बायदि बायदि होननानै मिनिहोलाय बेबायदि खालामोमोन आरोखि। लासै लासै उनाव मा खालामसै, थगायनानै लेंलांनो खायदा लानोसै आरो। बेबायदिमोन आरोखि गोदो भुतआ, ओरैबायदि भुत दंमोन। आगोर मोनदायाथ' आगोर मोनदा खोमसिबानो ओंखारोमोन। ओरैबायदि माने दुब्लि दुब्लि ना नागिरनाय, खांख्राइ नागिरनाय, अर जोंनाय, बेरायनाय, आथिंबो नुवा आखाइबो नुवा, बेबायदि आगोर मोनदा गिलुब बालु दंमोन। नों अबावबाफोर मोनायाव थांदोंब्ला नोंनि लोगो बादि जानानै नोंखौ थगायनानै लाङोमोन आरो। बेबायदिनो अबावबा लांनो हाबाथाय एरथुनानै फोथैहैनो हानाय बेबायदि आगोर मेन्दाफ्रा खालामोमोन आरो। गोदो बेबायदि सैथो दिनमोन आरो। नों ना लायनो थांबालाय मा खालामनो, ना लायनो थांब्ला मा खालामो, नोंनि सिगां सिगां सारनोसै, होमब्लाना नों नाखौ मासेबो मोनला। नों सेन साहैयोब्ला मा खालामगोन, गावसो सिगां सिगां सेन सागोन, होमब्लाना नों मासेबो सेनाव नांला। बेबायदि आगोर मोनदा बुहुतफ्रा गोदो खालामोमोन आरो। मा माराथक बुहुत दंमोन, आगोर मोनदा दंमोन। ओइ गाबोन अखा नायब्लानो थांनांगौलै उमुख जायगायाव होनना बुङोब्ला हर गेजेरावनो अखा नायहोनानै नोंखौ लिंलाङोमोन थगायनानै लोगो जानानै। बेफोरबायदिमोन आरोखि गोदो सैथो जुगाव माराथक बुहुत दंमोन। खिन्थु दा बुहुत होननाय गैला, आगोर मोनदा होननाय गैला, नुनो मोनला। दा मा खालामनो, ओरैबायदि नों खारौ खान्दाय बिलाइ बिबार लायनो थांनायफ्राव आगोल आगोल बिसोरसो खनगोन, आगोल आगोल नोंनि दस्रा महर जानानै नोंजों नुजागोन, ओरैबायदि खालामोमोन। खिन्थु दिनैसिमाव बे आगोर मोनदाफ्रा गैला। गोदोनि दिनाव हाबा खेराइयावबो एकदम मोना गुना अबावबाफोर थाङोब्ला गावसोरसो सिगां सिगां लेंफैनानै थगायनानै लाङोमोन। बेबायदि आगोर मोनदा बुहुतनि समाव सैथो दिनमोन आरोखि। नाफोरखौथ' मोनखायामोन, बिसोर सारग्रोबाथाय ना मोनखायामोन आरो। दा बेफोरबायदि सोलिनानै गोदो रायजो जाबोदों। होमब्ला बर'फ्रा बा गासिबो मानसिफ्रानो बे बुहुतखौ नुबोदों, आगोर मोनदाखौ नुबोदों। खिन्थु दा आगोर मोनदाबो नुला, जेबो नुला आरोखि। गोदो बेबायदिमोन, नाना रोखोम बायदि रोखोम थगायनानै थगाय थगाय लिंलाङोमोन। लिंलांनानै ओरैबायदि मोनसे जायगायाव थगायनानै लिंलांसै, एरथुहैसै, थगायहैसै, बेबायदिनो होननानै खालामनानै फोथैनो नागिरोमोन आरोखि। बेबायदि आगोर मोनदा दंमोन गोदो, खिन्थु दा गैला। दा बेखायनो गोदोनि दिना बहा थांखो, गोदोनि दिना बबाव फैफिननो, बे फैफिनला। दा बेखायनो जोङो नुबोनाय खोनानाय बायदि गोदोनि आबै आबौआ बुंदों आरोखि, थारमाने आगोर मोनदा दंमोन होननानै, आरो दंखायोमोनबो, बयबो मिथिखागौ। दा बेखायनो गोदोनि दिना थांबाय। आइफोर आफाफोर नमस्कार।